बर'नि गोथां जारिमिन रमान हांखोनि सोमावसारनायाव थैजों सोमोन्दो थाबोनाय मुंख्लं जानायनि नखराव आगान हैदों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। बर'नि गेजेराव रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानायनि नखराव आगान हैदों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। गोबाव समनि उनाव खौरां लाहैदों रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय शिवराम बर'नि नखराव। शिवराम बर'आनो बर'नि गेजेराव रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायाव गिबिसिनै मुंख्लं जादोंमोन। बिथाङा बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय खल'बारि आस्राबारि गामिनि। बिथांनि बिसिनि मुङा दग्रि बर'। हाबा जाखांनानै खोब खम समावनो गावनि फिसायखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन दग्रि बर'आ। बिदिनो हाबा हुखा ज्राब दोनथ'नानैब्लाबो मिनि रंजा ओंखारलांदोंमोन गामिनि रायजोफोरजों शिवराम बर' बिथाङा। दावगायै बरपेटा रडनि जस्न'कान्त हाइ स्कुल लांगोनायाव सरकारनि रैखाथि हान्जानि इनाय बानाय राइफलनि गुलि गावनायाव शिवराम बर' बिथाङा अबथिरा जिउ गोमानाङो। हारसिङै एसेबां बोसोर रान्दि जानानै संसारनि जेंनाजों जुजिबोनांदों आरो दासिमबो जुजिगासिनो दं शिवराम बर'नि बिसि दग्रि बर'आ। गोबाव समनि उनाव दिनै बिथांनि न'आव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरां लाहैदों आरो खौरां लानायनि गेजेरजों गावनि पेन्सन रांनिफ्राय 50,000 रां अनसुंथाइ होगोन होननानै बुंथिदों। आङो गावखौनो खाफाल मोजां होननानै साननानै लादों दा जे जोंनि रमान हांखोनि दाबियाव माने मार्टियार जालांनाय शिवराम बर' बिथांनि माने हिन्जावा जे दासिमबो थांनानै दङ आरो बेखौ दिनै बिथांखौ आङो देखा खालामनो थाखाय खाबु मोनदों। बे आंनि थाखाय बिराद मोजां बराद होननानै आं साननानै लादों आरो जाय जोंनि सेंग्रा जोहोलावफ्रा आंखौ बेवहाय सफैनो थाखाय खाबु होदों बिसोरखौबो आंनो बेखायनो साबायखर बावबाय। दा बिथाङा सासे हारिनि थाखाय सोमावसारनाय समाव नांनानै माने मुंख्लं जालांबाय। मुंख्लं जालांनाय बे परियालखौ जों नायफिननो रोङाखिसै। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर माने दुर्भाग्यजनक बाथ्रा आरोखि। जोङो गोरोन्थि मावदों होननानै आं दा सिमान लायो। आंनो बेवहाय इलेक्सनाव फैबा गांसे लेखा होदोंमोननो, खिन्थु लेखाजों लेखा बे गेजेराव आर'ज बिलाइ होदोंमोन। बे लेखाजों लेखा माने आर'ज बिलाइजों बिलाइ माने जाबनानै थाङो नालाय आं बेखौ नुसननो रोङाखिसै, नायसननो रोङाखिसै। गतिके आं गावखौनो दुसिनानै लाबाय बिनि थाखाय जे सोलिनो थाखाय थांनानै थानायनि थाखाय मोनसे अनसुंथाइ बिनानै बिथांनि न'खरनि सुबुङा आंनो बे लेखाखौ होदों होननानै बुंदोंमोन, आर'ज बिलाइखौ होदों होनदोंमोन। दिनै आङो बेवहाय सफैफिननानैसो बाथ्राया दा क्लियार जाबाय। आं शिवराम बर'खौ बै हाइवे खाथिनि होननानैसो सानदोंमोन। बेवहाय आङो ओरै हाइवेजों थांबा बे माबाखौ खाम्फाखौ बेखौ नायलांबाय थायो आं। नायलांबाय थायो आं बेखौ। ओमफ्राय गोसो जायो जे हारिनि थाखाय दावहा नांनायाव बारसोमनानै मुंख्लं जानाय बिथांमोनखौ माने बिथांमोनाथ' दा जोंनि गेजेराव गैला। बिथांमोनखौ सिबिनो थाखाय एसे जोङो माने गावखौनो बाहायनो हायोबा आरो जोंबो निजेनो माने गोजोननायखौ मोनो। दा आं दिनै बेवहाय फैनानै बिथाङै बाथ्राखौ मोजाङै मोनथिनो मोनबाय। बे हिसाबैनो आङो दिनै सिन्था खालामदों। आंहा दिनै जेनबायबो रांखावरिनि फारसे एखेबारे मोजां नङा, थेवबाबो आङो खोथा होगोन जे आंनि बेक्तिगत भाबै आंनिफ्राय माने आङो सानसे दस्रा दिनाव फैनानै आं 50,000खौ बिथांनो सोलिनो थाखाय होसिगोन आरोखि। आंहाथ' दा गभर्नमेन्टआव अनुदान गैला नालाय आंनि बेक्तिगत जि पेन्सन मोनो बिनिफ्रायनो आं 50,000 बिथां शिवराम बर'नि सिबिनां दग्रि बर' बिथांनो जिखिदिन थांनानै थायो बेखिदिन बिथाङा जाहाथे एसे गावनि खामानियाव बाहायनो हानाय बायदि आंनि तरफनिफ्राय 50,000खौ आं होगोन। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।